खुलुमबाय रायजोफोर। तो मोनसे एनाउन्समेन्ट होनो सानदों आं बे चेनेलनि गेजेरजों। तो बे एनाउन्समेन्टआनो जाहैबाय आं बे चेनेलनि नामखौ माने सोलायनो सानबाय, अलरेडि सोलायखाबाय। मानो होनब्ला आङो डेलि ब्लग्स लाबोनो हाया। हाजार क्रिएटर ओंखारबाय, ब्लगार ओंखारबाय। स' आं बेनिखायनो एसे बेलेग सानदों, बेलेग टपिकफोरनि सायाव आं भिडिअ लाबोनो सानदों। ओंखायनो आं बे चेनेलनि नामखौ दा बड'स टक्स होननानै चेन्ज खालामनाय जाबाय। तो नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानो जाहाथे आंनि चेनेलखौ गुबुन चेनेल होननानै, बेलेगनि चेनेल होननानै आनसाबस्क्राइब खालामनो नाङा। आं मानसिया एखेयानो, माने मा होनगोन बेखौ, चेनेलनि अनारा सासेयानो, नामा बहुद सोलायबाय नंगौ। बाट एबार खनसेनिफ्राय आङो सानदों जे एसे आलदा टाइपनि भिडिअ लाबोनो सानदों। मानो होनबा इमान हाजार क्रिएटर ओंखारनायाव बैसोरजों टक्कर होनो थाखाय मा होनगोन, टक्कर होनो नांगोन नङा होमबा। तो बाथ्राया जाहैबाय आङो दैलि ब्लग्स लाबोनो हाया, जायनि जाउनाव माने आङो दिनै चेनेलनि नामखौ चेन्ज खालामनो गोनां जादों। कन्टेन्ट माने दैलि ब्लग लाबोनो हाया, कन्टेन्ट मोना। स' ओंखायनो आङो एसे बेलेग सानदों। आसा खालामो इयुनाव आंखौ मदद होलांबाय थागोन होननानै मिजिं खालामबाय। गोजोन्थों।